आं दा गामिनि बाथौ थानसालियाव मोनफैबाय। नै रायजो राजाफोर एसे एनै लाहार फाहार जांबाय। थौदो बिदिबा दा सिङाव हाबलांनोसै। जोंना आरज हानजा बिथांमोना मोनफैजोब्बाय नै ओरैबो नै ओरैजाय हारमनि दं, ओरैजाय खाम दं। दानिया फैगोन जोंहा बैसुमुतिनि आलियाव रायसननाय मोनथिना ओं हिं क्लिं फो से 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 ओं हिं ओजोंहा सोर सोर दङ होनब्ला बैसुमुतिनि आलियाव बावदों फोरोंगिरि नों बिफानि जिउ गोथारि आसारिफोर रुगुं रुगुं फिथ्लायनि गाम्बारि खामफ्लायाव सारि सारि सोर सोर दंमोन होनब्ला मोनसिनसि बोराय मोनसिनसि बुरै सि बोराय सि बुरै आहाम बोराय आहाम बुरै इहिउ बोराय इहिउ बुरै हाफाव बोराय हाफाव बुरै खोरिया बोराय खोरिया बुरै महिला बोराय महिला बुरै बोरलि बोराय बोरलि बुरै सं बोराय सं बुरै खैला बोराय खैला बुरै आग्रां बोराय आग्रां बुरै।